दिनै सप्तासे जाबाय नों आंनाव फन मेसेज कलबो खालामला। मा गोरोन्थि जाखो आंहा? ना नोंसा आइ आफाया आंनिफ्राय गोजान खालामनो नाजादों? बेनोना बाथ्राया? अब्ला आं नोंनिफ्राय गोजान जालांगोन नोंनि मोजांनि थाखाय। सानसे मोजांथ' फैगोन। गावनि मोजां मोननायफोरखौ फोजोबनांगौबा आं बेखिनिखौबो खालामनो हागोन। नाथाय जों सानैनि सिमांफ्रा अख्राङाव जोंबाय थानाय अखाफोर गावदांनि हाथरखिजों जोंफबजानाय। आं जेनबाय। नोंनोथ' बुंदोंमोन सानसे आंनि दायफोरखौ आं सुद्रायना लाजोबगोन होननानै। दिनै आंनिफ्राय गोजान जालांबाय। आंनिफ्राय जोबोद गोजानाव। मा दायमोन आंहा? मा गोरोन्थि दंमोन? नाथाय आं नोंखौ मोजां मोनबायानो थागोन जेब्लासिम नों